सारा आसाम नाङै थाखानाय ट्राइबेलखौ बुथारनानै मोनसे हारिनो एसटि होनो नागिरनायनि सारा आसाम नाङै गासै फरायसाफ्रा गावबा गावनि गोसो बायदियै दिनै मोनसे हारिखौ एसटि होनो नागिरनायनि हेंथायै गुदि जानाय हाबाफारि लागासिनो दङ। बेबायदिनो जोङो ढेकियाजुलि एलकेडि जौमा फरायसालिनि गासै ट्राइबेल फरायसाफ्रा ज' जानानै ढेकियाजुलि एलकेडि कलेजनि लांगोना मोखाङाव दिनै बेबायदि गिदिर मोनसे हाबाफारि लादों। बेनि गुबै थांखियानो जाबाय थांनाय एसेम्बलियाव आसाम सरकारा मोनसे हारिनो एसटि होनो थांखि लादों। बेखौ रिपर्टखौ जोंबो नायदों। बे रिपर्टआव थानाय मोन 14 जिथु जनजाति बिथांमोनखौ बुथारनानै बिथांमोना मोनद' हारिनि नागिरदों। बेखौ जोङो माब्लाबाबो मानिनो हाया, मानिना लानो हानाय नङा। आरो जोंनि दिनैनि जुदि दाबिखौ मानियाबा फैबाय थानाय समाव गासै फरायसाफ्रा जों ज' जानानै एकदम गोख्रोंसिन धरना रेलि होनानै जोङो सरकारखौ जोङो आसामखौ जोङो होननानै जोङो सरकारखौ जोङो दिनै बुंगोन। बेयाव खोनासङाबा जोङो फैबाय थानाय समाव लागोन। जोङो सरकारखौ मोनसेल' खोथा बुंदों, थाखानाय ट्राइबेला 50 लाख आरो जाय मोनद' हारिनि नागिरदों बिथांमोना एकदम आवगायनाय एकदम एडभान्स बिथांमोननि पपुलेसना 1.5 crore। बे 1.5 crore जों सरकारजों मालाबाबो रुजुनो हाया। जायखौ जोङो फरायसा हिसाबै गोसोआव दुखु मोनदों। जोंनि जिथु 10% रिजार्भेसन जों आसामाव दिनैसिम मोनबाय थादों। बे 10% रिजार्भेसना फैबाय थानाय समाव जुदि बे मोनद' हारिनो एसटि होयोबा जोङो एकदम नुथा-नुथि जोङो थैनो थांगासिनो दङ। जाय थैनो थांनायखौ नुनानै जोङो माब्लाबाबो आखाइ हेबना जिरायनानै थानो हानाय नङा। बेखौनो जोङो सरकारखौ जोङो दिनैनि दिनाव हुमखि होदों। जुदि जोंनि आवाजखौ मोजाङै मोजां खोनासङाबा जि डिसिसन लादो बे डिसिसनखौ जुदि सोलाया, बे डिसिसनखौ सोलायाबा जोङो फैबाय थानाय समाव खिन्थु आसामखौ जोङो कमफिखां होगोन। डेम'क्रेटिक एकदम डेम'क्रेटिक आन्दलननि गेजेरजों जोङो गासै ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनफ्रा जोङो ज' जानानै कमफिखां होगोन होननानै जोङो डिसिसन लादों। जोङो बेखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों। माखासे बिथांमोनखौबो जोङो बे बिथिङाव बुंनो नागिरदों। जाय बिथांमोना दिनै जोंनि बर'नि एसटिनि भट लानानै आसामावनो जा सेन्ट्रेलावनो जा केबिनेट मिनिस्टार बा एमएलए जानानै दङ, एमपि जानानै दङ, बिथांमोना दिनै मानो सिरि थादों? जोंनि ट्राइबेलनि दिनै थैनो थांनायखौ नुनानै बिथांमोना मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै? जाय बाथ्राखौ जोङो गोसोजों गोबां दुखु मोनदों। जोङो बिथांमोनखौ दिनै खावलायनो नागिरदों। दिनै जुदि गावनि बर' फिसाफोरनि ट्राइबेलफोरनि आवाजखौ जुदि खोनासङाबा, जुदि ट्राइबेल बर' होननानै सानदोंबा नोंथांमोना आवाज होनांगौ। एसेम्बलियाव पार्लियामेन्टआव आवाज होनांगौ। नङाब्ला जोङो नोंथांमोना जिथु मासियाव जिरायना दङ, बे मासियाव जिरायनो मोननाया नोंथांमोननि थाखाय दुर्भाग्य जागोन फैबाय थानाय समाव। बेनि थाखायनो नोंथांमोना हानायसिम थाबैनो बे पार्लियामेन्टआवनो जा एसेम्बलियावनो जा नोंथांमोना आवाज होनांगौ। बे जिथु थांखि लादों नोंथांमोना बिरोध खालामनानै आवाज होनांगौ। बेखौ नोंथांमोना खावलायदों। आरो नोंथांमोना जुदि मानिया, गाबोन जोङो ट्राइबेल स्टुडेन्टआ ज' जानानै नोंथांमोनखौ होसोनो बायद' जागोन। बेखौ जों नोंथांमोनखौ दिनै मिथिहोदों। जुदि नोंथांमोना दिनै ट्राइबेलनि सासे प्रतिनिधि जानानै ट्राइबेलनि जेंनानि गावनि फिसानि जेंनानि समाव जुदि सिरि सिरि थायोबा जोङो बेखौ माब्लाबाबो गनायना लानो हानाय नङा। जोङो सरकारखौ दाबि खालामदों। जोंनि बर'नि एमपि एमएलएफोरखौ दाबि खालामदों। थाबैनो बे जेंनानि सायाव आवाज होनांगौ। मानो सिरि सिरि थादों बेखौ जों नुनानै जोबोद दुखु मोनदों नोंथांमोनखौ। थाबैनो नोंथांमोना आवाज होनांगौ। बेखौनो जोङो खावलायदों जोंनिफ्राय गासै फरायसानि जानानै।